धलाई जिले के कमालपुर के काटा लुटमा इलाके में दुर्गा पूजा महाअष्टमी के दिन क्षत्रिय समाज के नियमों और विनियमों का पूरी तरह ऐसे ही अनुपालन किया गया है। नियमों और समाज के नियमों के अनुसार इस दूरस्थ क्षेत्र के 26 लोगों ने एक चौधरी की पहल पर मंत्रों का पाठ किया है। क्षत्रिय समाज को हमेशा इस तरह ऐसे ही रखने की कोशिश करनी चाहिए ताकि सभी क्षत्रिय समाज इसे याद रखे और उन्हें उम्मीद थी कि इस आने का अब असर होगा और क्षत्रिय समाज बेहतर होगा। त्रिपुर समाज दिनै और हायुं हदा लुकु बेबागनि हांख्रायसालिनो दिनै आमा सनखौ कक कायसा दंगो चिनि कक बाय माइसिं चाक्रा आसिन बाय कार्तिक वां फुंमानि जरा मायो बाबु सं कक रेके रेके कम फुंमानि जरा कक खाय जों इ अबहाय जरा वनो बिसि बुरुम बुरुम मानो इ आमा असनो हदा हांख्राय ताई टंकासां चाकासांनि बागै सुख दियाय बनसु उ हा साइफ्रु सुबाय राजा साइक्लां माने असाइनि साइक्लां बे अभायख्लायनो जों ताबुकबो दे फारमतियै जों सामगाव बन सुरिवो जेकुनु मताय न जों सुरिवो असुरिमुं जिनि कायसाबो हदानि बागै एक कथार सामुंबाबो जे सामुंबाय जे पातबाय अबनो जों भबिष्यतनि कगनो साहरैमोन इ हानि साखाबो सामुं हुमुं कावै ध्यान जग्ग खलायै बुदय सेमाय हे कायसा थांमाने असेमा सैयाना किन्तु जिनि आहाय दंनाय ने जे जों मतायनो दियाय माने अबबाय जों सेमा सैमाने सेमा माने अब कायसा क कायसा सेकांनि माने थनांनि भबिष्यतनि कगनो और स्राय स्रायख्लायै नुकजागै फायो मताय आथाय बे कक सलायमानो असायरो उजार बक बे कक सलायमानि बिसिंतिनो अबहायख्लायै स्राय स्रायख्लायै नुकजागै ननो सावैमानो निनि भबिष्यत इंखायनाय निनि भबिष्यत काहामनि होयो इ थारुकमा बाय जे दीप अब चिनि सासानिया सानैनिया चिनि सुब्राय राजा साइक्लांमानि असायजोंनि ककबाय उजा खामानि ककबाय अब हा आसायफुरुनि सिमिनो बजागै फायो ताबुबो बजागै दङ जदिও अब कोनो ना कोनो कारनै अब कमावै थांगा अबनो जत बरक हयतो रिलिया अनेक जागा रिफानो बाक्सा रिलिया किन्तु कखाय जों आगिनि तमुं चामुं आगिनि नीति रायदा हदा नि जे रब्दा रायदा जोंबो तिसानायनि बागै फुनुगनानि बागै लुको बासिबाय अब सिनि रिजागनानि बागै जों दिनै इ सामुंनो दङ।